दा बे प्रग्राम बादियैनो दिनै जोबोद उदै बासिनायनि बिसयआ मा आरो सोर सोर माबायदि उदै बासियामोन बिनि बिसय जों एसे सोलोंनि दिनै बे समावहाय जोङो सोलोंगोन फास्टिं होननानै बुङोब्ला गोबां मानसिया मिथिगौ आरो गोबां मानसिया मिथिया नंगौना गोबाङा फास्टिंखौ गियो माबोरै थानांगौ आरो गोबाङा दिनै थायो फास्टिं होनोब्ला बुहुमनि मानसिफ्रा बयबो थायो सोरबायदिया थायो जायफ्रा इसोरखौ गियो इसोरनि बोसोनखौ मानिनो मोजां मोनो इसोरनि थिननायखौ लाग्रा जायो बेबायदिया गियो मानोना जै प्रग्राम ओंखारबाय बे फास्टिंखौ थानो गोख्रैनो हांखुर जायो प्रेज द लर्ड फास्टिं जेब्ला जिसु ख्रीष्टआ संसाराव जोनोम लाफैनानै देरनानै जेब्ला बियो बाप्तिस्मा लाखाङो नोङो बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव बियो मा खालामदोंमोन बाप्तिस्मा होजाखांनानै बियो बोलो मोननायनि थाखाय बियो इसोरनि फिसा हौवाखा अब्लाबो इसोरनिफ्राय बोलो मोननायनि थाखाय बियो मा खालामदोंमोन उदै बासिदोंमोन नोंगौना बेसेबां दिनसिम उदै बासियामोन 40 दिन बियो उदै बासिदोंमोन प्रेज द लर्ड जों नायब्ला मोननो हायो माथाइनि लिरनाय नङा होमबा माथाइनि 4नि 1 निफ्राय 11 सिम फरायलांनि दे जिसु ख्रीष्टआ माबायदि बियो उदै बासिदोंमोन माथाइनि 4नि 1 निफ्राय 11 सिम जों फरायनि गोजौ लिरदों जिसुनि आनजाद लाजानाय होनना बुंदों ना जिसुआ सैतानजों आनजाद लाजानो जिउजों फोथाराव दैदेनलांजादों आरो बियो 40 दिन आरो 40 हर उदै बासिनानै उनाव उखैनाय मोनदों बे समाव आनजाद लाग्राया बिनियाव थांनानै बिखौ होनदों नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बे अन्थाइखौ दोन बेफोरो सिथावफोर जाथों आन्थाय बियो बुंफिनबाय लिरनाय दङ मानसिया सिथावजोंल' थाङा आन्थाय इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो आरो सैताना बेखौ गोथार नोगोर जेरुसालेमाव लांनानै गोथार न'नि थिखिनियाव गसंहोनानै बेखौ होनदों नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बेनिफ्राय बाज्रुम मानोना लिरनाय दङ बियो गावनि आत्माफोरखौ नोंनि लागै दोनगोन आरो बिसोरो नोंखौ आखाइफोरजों बामखांगोन नोंनि आथिङा अन्थायाव सौदुरै बायदि जिसुआ होनबाय लिरनाय दंबावो नोङो नोंनि फोरबो इसोरखौ आनजाद दाला सैताना बेखौ थरसे इनायनो गोजौ हाजोआव लांखोबावनानै संसारनि रायजो मानिफोर आरो बेफोरनि समायनायखौ बिनो दिन्थिनानै बेखौ होनबाय नोङो गख्रबनानै आंखौ खुलुमब्ला आं बे गासैखौबो नोंनो होगोन अब्ला जिसुआ बेखौ होनबाय खारदो सैतान मानोना लिरनाय दङ नोङो नोंनि फोरबो इसोरखौ खुलुमनो आरो बिखौल' दावराव खालामनो नांगौ अब्ला सैताना बेखौ नागारलांदों आरो आरफफ्रा बिनियाव फैनानै बेखौ दाव खालामदों प्रेज द लर्ड बाय जों मिथिदों जेब्ला जिसु ख्रीष्टआ 40 दिन 40 हर उदै बासिदों जेबो जायाखै लोङाखै नङा होमबा बे समाव जेब्ला फास्टिंआ जोबो बे फास्टिं जोबनाय समाव बियो गावखौ मा मोनबाय थोर मोनबाय माने उखैनाय मोनबाय जेब्ला बियो उखैनाय मोनदों अब्ला सैताना बेखौ ओरैबायदि आनजाद लादों होनना बुंदों बियो जिसुनि खाथियाव थांना बुंदों नोङो ओंखाम उखैदोंब्ला बे अन्थाइफोरखौ थिनदोंना बे रुथि जाथों ना बिदि बुंदों अब्ला मा बुंफिनखो लिरनाय दङ मानसिया सिथावजोंल' थाङा नाथाय इसोरनि खुगानि ओंखारनाय बाथ्राजोंसो गोथाङै थायो होनना बुंदों आरो बिदिनो बियो मोनसे नोगोराव लांबावबाय नोगोराव लांनानै बियो मा होनबाय नोङो बिनिफ्राय बाज्रुमदो लिरनाय दङ
नोङो आद्रि जानाय नङा मानोना इसोरा गावनि सोरगोदोरखौ थोननानै नोंखौ बामखांहोगोन ना अब्ला बियो बुंबावबाय मा नोङो नोंनि फोरबो इसोरखौ आनजाद दाला सैताना बेखौ थरसे इनायनो गोजौ हाजोआव लांबावबाय गोजौ थिखिनियाव लांबाय लांनानै मा होनबावबाय मा होनबावखो नाय बे संसारा बेसेबां समायना रमायना संसार हाजो हाला दैमा दैसा दाउसिन दाउला दङ ना नों आंखौल' खेबसे खुलुमना गासैखौबो नोंनो होजोबगोन होनना बुंदों बेसिमाव जिसुआ सैतानखौ मा होनखो खारदो नों सैतान नोङो बेबायदि आनजाद लानो दोरखार गैया अब्ला नोङो इसोरखौसो खुलुमनो नांगौ होननानै बुंनाय समाव बियो जिसुनि खाथिनिफ्राय दोरदलांदों सैतान अर्थात जेनलांदों प्रेज द लर्ड जेब्ला जों फास्टिं थायो खबरदार जों बयबो मिथिखागौ ना गाबोन बादियाव जोबगोन बा दिनै बादियाव ओरैबायदि समयसा फैगोन सोरबाबा उदैबो सागारो ना केरें मेरें खर'बो सागारो ओरैबायदि दुरबल जायो ना बे समाव जों सैतानखौ होखारनांगौ ओइ सैतान नोङो इसोरनि बोर लानो नागिरनायाव इसोरफोरखौ सेनो अधिकार गैया खारलां नों आंनिफ्राय होननानै जों ओंखारनानै लानांगौ अब्ला सैताना खारलाङो प्रेज द लर्ड दा बिनिखायनो दिनै जिसुआनो जुदि 40 दिन 40 फास्टिं थादोंब्ला अब्ला जों मा थानांगोन दा थानांगौ थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्टनि आगोल जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगांनो सोर फास्टिं थायामोन 40 दिन 40 हर इसोरजों सायख'जानाय सासे दैदेनगिरि जायनि नामा मसे नङा होमबा मसेयाबो फास्टिं थादों 40 दिन 40 हर जोङो ओंखारलांनायनि 24 नि 12निफ्राय 18 फरायनि जों बाय मा मोनो ओंखारलांनाय बिजाबनि 24 नि 12निफ्राय 18 मसेयाबो इसोरजों लेंहर जानानै बियो फास्टिं थाहैदोंमोन ओंखारलांनाय बिजाबनि 24 नि 12निफ्राय 18 फरसिम फरायलांनि बाय बेबायदि होनदों फोरबोआ मोनसेखौ होनबाय नोङो हाजोआव गाखोनानै बेयाव आंजों थाथ'दो आङो अन्थाइ थाफायाव लिरनानै रदाय आरो हुकुमखौ नोंनो गथायगोन अब्ला नोङो बेफोरखौ बिसोरनो फोरोंनो हागोन बिनि जुनै मसेया गावनि हेफाजाब होग्रा जसुआखौ लोगोआव लानानै इसोरनि हाजोआव गाखोलांदों आरो बियो गागिफोरखौ बेबायदि होनदों आङो नोंसोरनियाव सफैयागौ मानि नोंसोरो बेयाव जोंखौ लामा नायदो आरो अरन आरो हुर बिसोरो नोंसोरजों लोगोआव थागोन नोंसोरनि सोरहाबा मामलाफोर जाब्ला बिसोरनियाव फैदो मसेया हाजोआव गाखोलांबाय आरो जोमैया हाजोखौ खबबाय आरो फोरबोनि जोंब्लावनाया सिनाय हाजोनि सायाव दाखिदों आरो जोमैया हाजोखौ सान्द' दिनफोर खोबनानै दोनदों आरो स्निनि दिनाव फोरबोआ जोमैनिफ्राय मसेखौ लिंहरदों आरो इजराइलारिनि नुनायाव फोरबोनि जोंब्लावनाया हाजोनि सायाव खामब्लावनाय अरनि समान नुजादों मसेया हाजोआव जोमैनि सिङाव हाबलांदों मसेया बेयावहाय 40 दिन आरो 40 हर थादोंमोन होनना बुंदों प्रेज द लर्ड 40 दिन 40 हर थादों मानि बियो 40 दिन बियो उदै बासिदों जानाय लोंनायनिथ' खोथा बुङाखै बाइबेला नङा होमबा बियोहाय उदै बासिदों इसोरजों थाहैनाय मानि उदै बासिनाय इसोरालाय बोरै मा होनो नङा होमबा बियो जोमैनि स्रांजों बियो लांजादों होनना बुंदों बियो लांजादों आरो बियो ओरैबायदि दाहा खालामदों आरो बे ओरैबायदि दाहा खालामबाय बे दाहा खालामनायाव बे उदै बासिनायावनो इसोरा जे गावनि बोसोन 10 आयगा नङा होमबा बेखौ बियो अन्थाइयाव लिरदों बे अन्थाइयाव लिरनायखौ बियो मसेनो गथायदों प्रेज द लर्ड जेब्ला बेखौ लानानै फैगोन इजराइलफोरनो फोरोंफैगोन
अब्ला बिसोर बेखौ लागोन होननानै इसोरा थोनदों थोनजानाय बायदि इसोर लेंहरनायखाय मसेयाबो हाजोआव थांनो गोनां जादों लोगोफोरखौ लांदों आरो बियो माखासेखौ गाहायाव गालांदों मामलाफोर जायोब्ला ज' फैलायदो होननानै बुंनानै बियो हाबलांदों प्रेज द लर्ड आरो बियो मा इसोरजों 40 दिन 40 हर बियो थाहैदों अर्थात इसोरजों रायलायहैदों इसोरजों रायलायहैदों थिग बेबायदिनो दिनै इसोरजों रायलायै बे दैदेनगिरि जानानै मसेया मा इजराइलफोरनि थाखाय बिराद मोजां खामानि मावगासिनो थादों जेब्ला इसोरनि बोसोनखौ फोरोङै इजराइलफोरनो दिन्थि फोरोंबोदों बे समाव इजराइलफ्रा माब्लाबा मसे गैयै समावहाय ओरैबायदि अपराध मावदों दायबो मावदों अर्थात पाप खामानि मावदों ना दा बे पाप खामानि मावनायनि थाखाय दिनै मसेया आरोबाव इसोरनावहाय खुद्रिबावनो गोनां जादों ओरैबायदि खुद्रिनो गोनां जाबाय इजराइलफोरनि थाखाय बियो 40 दिन 40 हर उदै बासिनो गोनां जादों जोङो नायनो दे लेबि बिजाब हुदा बिजाबनि 9:7 9:7आवहाय मा होनदों बायदों गोसोखांदो नोंसोर जेब्लायबो बावनो नांलिया मारु गोरान फोथार बारियाव नोंसोरो गावसोरनि फोरबो इसोरखौ माब्रै राग जोंहोआमोन मिसर देशनिफ्राय ओंखारबोनाय समनिफ्राय लानानै बेयाव सफैनाय समसिम नोंसोर बे फोरबोनि जेंना मावदों होनना बुंदों एखे मिसर देशनिफ्राय इजराइलफोरखौ लाबोबाय इसोरा दैखोबोबाय फाराव राजानि आखाइनिफ्राय बेखौ नोंसोरो गोसोखांदो मारु गोरान फोथार बारियावहाय नोंसोरो फोरबोनि अननायखौ माबोरै मोनदोंमोन आरो फोरबोआ नोंसोरनि सायाव माबायदि राग जोंदोंमोन ना मानो राग जोंदोंमोन इनाय मावनो थाखाय राग जोंदोंमोन इसोरा ना बेखौ गोसोखांनांदों दा बिनिखायनो बियो बे इजराइलफोरनि पाप मावनायखौ लानानैनो ओरैबायदि बियो इसोराव डिमान्ड खालामफिननो गोनां जाबाय जों आथार पदआव फरायबावनि बाय ओरैबायदि बुंबाय आङो आरोबाव 40 दिन आरो 40 हर जेबो जाया लोङा सिगांनि बायदि फोरबोनि सिगाङाव खुग्लुबनानै थाबाय मानोना बिसोरो फोरबोनि जेंना इनाय पापफोर मावनानै बिखौ राग जोंफुहोबाय होनदों प्रेज द लर्ड राग जोंफुहोदों सोरखौ इसोरखौ दिनै इसोरा अनो खिन्थु मानसिया इसोरनि अननायनिफ्राय गोजानाव थायो नंगौना इसोरनि अननायनिफ्राय गोजानाव थायो दा गोजानाव थानायखाय इसोरा राग जोंबाय दा बे राग जोंनायखौ इसोरनि राग जोंनायखौ मिथिनानै मसेया आरोबाव इसोरनाव 40 दिन 40 हर खुद्रिनो गोनां जाबाय दाहा खालामनो गोनां जाबाय उदै बासिनानै बियो आरज गाबनो गोनां जाबाय प्रेज द लर्ड मोनसे बाथ्रा गोसोआव फैदों बेथ' इसोरा लाबोदों खोमा ना जेब्ला बै समाव बर'फोरनि गेजेराव हारि बिरुद्धि जादोंमोन ना गावजों गाव जादों जायाखै गोसोआव दं दा दङ मा सममोन 2014 मोन नामा ना जेब्ला जों नागालेण्डआव थांदों सेन्टारावहाय सिलभार जुबिलिनि थाखाय आलासि रायलायनो थांदों सिलभार जुबिलि जागोन नालाय सेन्टाराव आलासि नांगौ होननानै नागालेण्डआव जों आलासि रायलायनो थांबाय जेब्ला आलासि रायलायनो होननानै जोङो थांदों बे समाव नागालेण्डनिफ्राय मोनसे प्रग्राम ओंखारदों ओरैबायदि प्रग्राम ओंखारबाय बे नागालेण्डआव फैनाय जेसेबां व्यक्तिफोर दङ जों 9 जनाव बेसेबां थांदों बे व्यक्तिफ्रा गोख्रै नोंसोर बदलनि थाखाय 40 दिन फास्टिं थाहैदो प्रग्राम ओंखारबाय मानोना गिलु बालु नोंसोरनि गेजेराव दाङाबाजिया जानो हागौ ओंखायनो नोंसोर गोख्रै थांनानै
40 दिन 40 सदस्य उदै बासि दोननानै प्रग्राम ओंखारदों जै प्रग्राम ओंखारदों जोङो गोसोआव गो लाबोबाय जों 9 जन मानसिया 9 जन मानसिया नागालेण्डनिफ्राय फैनानै गोबाव थाखायाखै फैनानै ओरैबायदि ज' जाफैबाय जों 9 जनबो उमुक थालिनिफ्राय थालिनि सानथामखौ द्राय थाबाय ना सानथामखौ द्राय थाबाय बिनिफ्राय सानसे सानसे रेस्ट लानानै 40 दिन जोङो थाफैदों कालचारेल सेन्टाराव दा जेब्ला जोबनोसैनि सिगां हप्तासे आगोल जों मा खालामबाय मण्डली पास्टरफोरखौ लेंहरदेरबाय जों 9 जनल' मानो इसोरनि बोरखौ लानो ना पास्टरफोरखौ लेंहरजोबनानै जों मा खालामबाय 40 दिनखौ फुरा खालामबाय बे समाव इसोरा जोंनि आरजखौ खोनासंदों बर'फोरनि गेजेराव हारि बुद्धि जे जानो गोनां दंमोन दावहा जानो गोनां दंमोन इसोरा सुग्लायहोदों प्रेज द लर्ड इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंदों उनाव इसोरा गाव मिथिखागौ बियो परिकल्पना खालामदों जे उदै बासिनाय नङाब्ला दिनै बड'लेण्डआ नस्थ जासिगोन होननानै प्रग्राम खालामनानै जोंखौ थोनदों आरो थोनजानाय बायदि जोङो फैनानै उदै बासिदों आरो बड'लेण्डआव दावराव जायाखै प्रेज द लर्ड अब्ला इसोरा बेसेबां अनो दा दिनै संसाराव मा जाबोनो नागिरदों जानायनि सिगां इसोरा जोंनो खोन्थाग्रोयो खोन्थायोना खोन्थाया खोन्थायो बे खोन्थानाय बादियैनो जोङो दिनै फोरबोनि स्ट्रेट खायदा खालामनायखौ इसोरनि बिसोरफ्रा मिथिग्रोयो प्रेज द लर्ड जोङो नायनि गितफोर गितफोराव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों गितफोरनि प्रसेसनि सैदफोराव बे बाथ्राखौ बुंदों दे फोरबोनि स्रोदै खायदा खालामनायफोरखौ बेखौ गिग्राफ्राल' मिथिगौ आरो गावनि रदाय गारनायखौ बियो बिसोरनो नुजाहोगोन होनदों प्रेज द लर्ड इसोरनि स्रोदै खायदा खालामनाय मा खायदा खालामदों दिनै गिलु बालु दावराव जानांगौ दंमोन हारिजों हारि दानलाय सुलाय जानांगौ दंमोन सिथारलायनाय जानांगौ दंमोन बियो स्रोद खायदा खालामबाय नोंसोर बाय जेसेबां फैदों नागालेण्डआव 40 दिन उदै बासिहैदो आङो खामानि मावगोन होननानै इसोरा प्रग्राम खालामबाय दा जों 40 दिन उदै बासिबाय इसोरा खामानि मावबाय बियो स्रोद खायदा खालामनाय जादों जायाखै जोंनि थाखाय फोथायारिफोरनि दारै शान्तिखौ बियो खायदा खालामबाय प्रेज द लर्ड शान्तिखौ बियो लाबोबाय बिनि खायदा खालामनाया मा होनो मोजांनि थाखायसो होननानै जोङो जेरमिया बिजाबावबो मोननो हायो जेरमियानि 29:11 बे बाथ्राखौ बुंदों जोङो फरायनि दे जेरमिया 29:11 मानोना नोंसिनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आं मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया शान्तिनि थाखायसो सैहैनायनि थाखाय नङा आं नोंसिनि आसाखौ जाफुंहोगोन होनदों प्रेज द लर्ड बे गासैबो फोरबोनि खायदा फोरबोनि अननाय फोरबोआ जोंनो उदै बासिनो प्रग्राम होयै जोंखौहाय दैदेनगासिनो दङ जेन' जों माबा मोनसे बिपदाव गोग्लैनांगौनिफ्राय रैखा मोनो माबा मोनसे निदान जानांगौनिफ्राय जों रैखा मोननो हायो माजों उदै बासिनायनि गेजेरजों प्रेज द लर्ड उदै बासिनायनि गेजेरजों बाहाय जों मोननो हाबाय 40 दिन उदै बासिनायखौ जों मोननो हाबाय नङा होमबा दाना बेसेबां दिन आरो प्रग्राम ओंखारबावो जोंनाव उदै बासिनाया 21 दिन ओंखारनांगोन 21 दिन उदै बासिना बासिया उदै बासि नङा होमबा 21 दिन उदै बासिनाया सोर उदै बासिदोंमोन दानियेला ओरैबायदि उदै बासिदों 21 दिन बियो मा होनो उदै बासिदों आरो बिदि उदै बासिनाया ओरैबायदि उदै बासिदों बे 21 दिनाव बियो उदै बुंजासे बियो जायाखै आरो बियो मा खुनु ना बेदर जायाखै बियो मा जादों गोथां मैद्रुफोर रुलाबायनानै जानानै इसोरनाव दाहा खालामबाय थादों इसोरनाव बियो गाबबाय थादों ना आरज खालामबाय थादों दा बेखायनो जोंबो 21 दिन उदै बासियोब्ला सानदांखौ द्राय थानानै बै माखासे दिनखौ जोङो गोथां मैद्रुफोर रुयै जानानै मा खालामनो हायो उदै बासिनो हायो
आरज खालामनो हायो खिन्थु खामानि मावनो मोना ना ध्याना माबि इसोरजोंसो जोङो रायलायबाय थानायाव इसोरा जोंनि रायलायखौ बियो खोनासंनो साखाथियाव थायो होननांगोन प्रेज द लर्ड दानियेलनि 10:2-3 खौ जों फरायनि दानियेलनि 2:3 10नि बे समाव आं दानियेला 3 सप्ताहफोर दाहा खालामदों 3 सप्ताह होनना बुंब्ला माबि 21 दिन 3 सप्ताह दाहा खालामदों 3 सप्ताया जाफुङागौ मानि आङो गोथाव मुवाफोर जायाखै बेदर एबा द्राखा बिदै आंनि खुगायाव सोआखै आरो आङो बिनि बे समाव थावबो फुनाखै होनदों खर'आव जुदि थाव फुनाखै सोर दानियेला प्रेज द लर्ड बेबायदि बियो उदै बासिनानै इसोरनाव दाहा खालामदों इसोरनाव गाबदों ना आरो 10 दिनो 12-13 खौ जों फरायबावगोन बाय बुंदों अब्ला बियो आंखौ होनबाय दागि दानियेल मानोना सिगांनि दिनाव नोङो मिथिनो आरो बुजिनो थाखाय गावनि इसोरनि सिगाङाव गुरै गोसोजों खावलायदों बे समनिफ्राय आङो नोंनि खोथाखौ खोनासंदों आरो आङो नोंनि खोथाफोरनि जुनैनो फैबाय पार्सिया रायजोनि हादांगोराया 21 दिनफोर आंखौ बसंथे होदोंमोन नाथाय मिकाएल मुंख'जानाय सासे गाहायसिन आत्माया आंखौ हेफाजाब होनो फैदों आरो आङो बेखौ पार्सिया रायजोनि हादांगोराफोरजों लोगोसे गालांनानै जोबनाय दिनफोराव नोंनि रायजोफोरनि सायाव मा जागोन बेखौनो नोंनो मिथिहोनो फैबाय मानोना बे दर्शना जाफुंनो थाखाय दाबो गोबाव दिनफोर दंबावो होननानै प्रेज द लर्ड अब्ला नायदो माखासे दर्शन नुनायफोरखौ दिनै मिथिनो थाखाय दानियेला इसोरनाव आरज खालामदों ना इसोरनाव मा खालामदों दाहा खालामदों आरज खालामदों आरो बे आरज खालामनायखौ खोनानानै इसोरनि सोरगोदूत मिकाएलनो ना मिकाएला फैनानै फोरोंफैदों जाहैबाय ना फोरोंफैदों आरो फोरोंनाय बायदि बियो बिजित दर्शनफोरखौ खोन्थानो बियो हादों होननानै प्रेज द लर्ड अब्ला नायदो बे मानि थाखाय जाखो उदै बासिनायनि थाखाय ना होमब्ला जों 21 दिनखौबो जों सोलोंबावबाय सोर थादोंमोन 21 दिनखौ बाइबेलाव दानियेला थादोंमोन दानिया बेसेबां दिन थाबावो 10 दिन थाबावो नङा होमबा 10 दिन प्रग्राम ओंखारो जोंहा 10 दिन थायो बे गासै प्रग्राम ओंखारनाय मानिया बाइबेलजों सोमोन्दो दंजोबो इसोरनि जे प्रफेसि प्रग्राम ओंखारबाय थानाय 40 दिन 21 दिन 10 दिन बे गासैबो मा इसोरनिफ्राय फैजोबनाय गोजा जों नायनि जेब्लानाखि जिसु ख्रीष्टआ संसाराव फैनानै क्रुसिफाइड जानानै सिखांफिनदों नङा होमबा सिखांफिननानै बे 40 दिन संसाराव गावनि सोलोंसाफोरजों थानानै बे मा खालामदों खामानि मावदों गोबां जायगायाव बियो गाहाम बाथ्रा फोसावबावदों 40 दिन सेराफोरजों थानानै बिनि उनाव बियो 40 दिन फरायनानै बियो सोरगोआव लांखोजादों जेब्ला सोरगोआव लांखोजादों बियो गावनि सोलोंसाफोरखौ बुंदों नोंसोरो बेयावनो नेनानै थाबाय थादो जेब्ला नोंसिनि हेफाजाब होग्राया फैनाय नङा अब्लासो नोंसोरो बेयाव थाबाय था होननानै बुंनाय बायदि माखासे मानसिफ्रा जेरुसालेमाव गोबां थादोंमोन होनना बुंदों गोबां नेनानै थादोंमोन हेफाजाबफोरखौ मोननो थाखाय बे समाव 120 जन मानसियाल' बे हेफाजाब होग्राखौ मोनदों माब्ला मोना जेब्ला 50 दिनिया फरक नांगोन एबा पेन्टेकस्टनि दिन जिसु सोरगोआव थांनायनिफ्राय 10 दिननि उनाव गोथार जिउआ फैदों ना गोथार जिउआ फैदों दा बेनिखायनो जोङो गोथार जिउ मोननो थाखाय 10 दिन उदै बासिनानै जुदि गाबोब्ला इसोरा जोंनो गोथार जिउनि बोलोखौ होयो प्राइज द लर्ड बे जोंखौ फोरोङो 10 दिन उदै बासिनायनि गेजेरजों
Nah, terus tidak terperakai. Terakhir, dry. Terakhir. Nah, जोंना Outerbury pastora 10 दिन dry थाखांबाय दाख्लै. Dry जेबो जायाखै लोङाखै. दाख्लै एरिया pastor बिथांखौ फोगोमबाय. ना? एरिया pastor फोगोमबाय बिथांखौ 10 दिन dry. आरो दाबो बिथाङा 21 दिन प्रग्रामाव दंफैयो सेन्टाराव. Praise the Lord. इसोरनि थांखिया मा मिथिया. इसोरा बेखौ माबोरै बाहायलांनो नागिरदों मिथिया. इसोरजों बेजोंसो मिथिगौ. फारसेथिं दानिया इसोरनि बोलोखौ नाजावनाय. फारसेथिं दानिया समस्याफोरखौ जायगा होनाय. Praise the Lord. सैताननि आनजादफोरा खारलांगोन फारसेथिं दानियाजों आरो इसोरा गावनि बोरखौ होगोन. बिनिखायनो जोङो मा होनो बे 10 दिन प्रग्रामखौहाय द्राय थानो हायो. मानो हाया जानो? थानो हायो. सासे मानसिया ओरैबायदि मोनसे बुंदों नागालेण्डनिफ्राय हगारदों इउटिउबावहाय. ओरैनो नङा. बियो 7 दिन द्राय थानो प्रग्राम मोनदों. खिन्थु न'खरना मिथिगौ बियो सानथामफोरल' थानो हायो. 7 दिन थाफेराखै. ना? बिफाना खावलायबाय, बिमाना खावलायबाय. आफा आयै आङो 7 दिन इसे प्रग्राम मोनदों. आंनिखाय प्रार्थना खालाम. एखे बिमा-बिफाया गाबै गाबै प्रार्थना खालामनानै बिसोरनो होबाय. फिसालाया 7 दिनखौ फुरा थाबाय. द्राय थाबाय. जेब्ला बियो द्राय थादों, इसोरा बेखौ मा देखायदों? नोरोगाव देखायदों जाहैबाय. ओरैबायदि नोरोगाव देखायबायनो नायदो. ओरैबायदि मानसिफ्रा नोरोगाव सैनांदों जेराव अराबो गोमोरा, एम्फौआबो थैया. अराबो जोंबाय थायो, एम्फौआबो अरख्लाबबाय थायो. बाब्राबबाय थानायखौ बियो नुबाय नोरोगाव. आरो बे ओरैबायदि नुबावबाय जायफ्रा इसोरखौ खुलुमग्राफोर, इसोरनि हाबा मावग्राफोर, बिसोरखौबो नोरोगाव नुबाय बियो. बेबायदि नुनानै इसोरा बेनो देखायनानै बेखौ बुंदों जाहैबाय. थांदो आं नोंनो नोरोगखौ खोन्थाबाय. नोङो मानसिफोरनो खोन्थादो जेन' साबधान जाथों. जेन' रावबो नोरोगाव सैनाङै बायदि. नोरोगा गिलु बालु जोंब्लावनाय अर, गिलु बालु एम्फौनि जायगा. अख्लाबबाय थागोन ना? एम्फौ थैनाय नङा. गारायल' ब्रेन जाबाय थागोन. अराबो खामबाय थागोन. नोङो खामथारजोबथारबो होनबाबो बेयो खामथारनायबो नङा. खालि सैनांनायल', होख्रावनायल'. ना? दा बियो बेखौ हगारनानै होबाय. थारथि आं नुसनदोंलायो. ना? नुसनदों. नंगौ बे 7 दिन द्रायावहाय बियो इसोरजों दर्शन होजादों. मानोना इसोरा प्रग्राम होदों. जों 7 दिन 5 दिन था होननानै. Praise the Lord. नायदो. दिनै इसोरा जोंखौ अनोखायसो बियो गावखौ सेबा खालामनायावहाय जोंनो परामर्श होयो. मा परामर्श होयो? उदै बासिनो परामर्श होयो. बे उदै बासिनो जुदि आरज खालामोब्ला इसोरा जोंनो माबा मोनसे जोंनो खोन्थागोन. Praise the Lord. किन्तु उदै बासिनानै जोङो जुदि फोथायनाय गैयाब्ला, आरज जुदि जोंहा गैयाब्ला बियो खोन्थानाय नङा. नोंनि उदै बासिनाया ओरैनो हलाय दैयाव थांगोन. ना? हलाय दैयाव थांगोन. दा बेनिखायनो जोंनि फोथायनाय, जोंनि आरज बेयो मोनसे जानो नांगौ होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो. Praise the Lord. आरोबाव जोङो 10 दिन थांखांबाय नङा होमबा? पेन्टेकस्टनि दिन, 10 दिन फास्टिंआ गोथार जिउ मोननायनि दिन. ना? दाना 7 दिन फास्टिं. 7 दिन फास्टिंखौ बे फास्टिंआ मानि थाखाय थायोनो? इसोरनि दर्शन मोननो थाखाय थायो होनना बुंदों. इसोरनि दर्शन. आं बेबायदि आगोलाव बुंखांबाय. बै नागालेण्डनि सासे सेंग्रासो दे. बे बाबुनिफ्राय एसे देरसिन जादों खोमा बैसोआ. बियो ओरैबायदि सानथामल' थाफेरदों. बियो 7 दिन थानायाव इसोरजों दर्शन जादों. नोरोगखौ बिनो देखायदों. आरो बियो प्रसार खालामदों. मानोना प्रसार खालामनो थिनदों नालाय इसोरा. खोन्थादो संसाराव होननानै थिनदों नालाय बियो प्रसार खालामदों. दा बे 7 दिन फास्टिंआ जाहैबाय जोङो नायनि लेबि बिजाबनि 8नि 33, 34, 35 लेबि बिजाब 8
At Aida Lebih bisa Atli Teatris Tongtris Poitris Fरायलांनि आरो सिनि दिनसिम बे जाबाय नोंसोरखौ अभिषेक खालामनायनि मुङै हुदाफोरखौ फोजोबनो जे सिनि दिन नांगौ बे दिनफोराव नोंसोरो दोरसोन जाग्रा थाम्बुनि लांगोनाखौ नागारनानै गुबुनाव थांनो नाङा नायदो दोरसोन जाग्रा थाम्बुनो सातदिना ना सोरबा जुदि सातदिन फास्टिं प्रग्राम मोनब्ला रंजादोसो प्राइज द लर्ड मानोना इसोर दोरसोन मोनथारगोन आरो जोङो इसोरा जोंनो खोन्थाथारगोन ना दा बे सिनि दिनसिम बे जाबाय नोंसोरखौ अभिषेक खालामनायनि मुङै अभिषेक खालामनायनिनो माने फोगोमनायनि मुङै ना हुदाफोरखौ फोजोबनो जे सिनि दिन नांगौ बे हुदाखौ फोजोबनो 7 दिन नांगौनो ना बे दिनफोराव नोंसोरो दोरसोन जाग्रा थाम्बुनि लांगोनाखौ नागारनानै गुबुनाव थांनो नाङा नोंसोरखौ पापफोरनिफ्राय उद्राय होनो थाखाय फोरबोआ जेरै हुकुम होदों बेबायदिनो जोङो दिनै मावबाय फोरबोनि हुकुम बायदि नोंसोरो हर सान सिनि दिनफोर दोरसोन जाग्रा थाम्बुनि लांगोनायाव थाथारनांगोन नङाब्ला नोंसोरो सिथारजागोन प्रेज द लर्ड थाथारनांगोन जोङो नङाब्ला सिथारजागोन हयथ' जोंनि आत्माया नस्थ' जानो हागौ मानसिया थैया जानो हागौ आत्माया नस्थ' जानो हागौ मानोना जेब्ला बियो थोनो बिनि थोननायखौ जों लानानै जोङो प्रार्थना खालामनांगौ प्रेज द लर्ड बे जाबाय इसोरनि 7 दिन उदै बासिनायनि जे हांखो बेयो मा हांखो दोरसोन होनायनि हांखो होनदों प्रेज द लर्ड दोरसोन होनायनि हांखो आरोबाव जों नायबावनि जेब्लानाखि दाभिद राजाया बेयो सासे माबा लादोंमोन ना रानि लादोंमोन नङा होमबा दा बे रानि लानायावहाय बे गथ'आ लोमजादोंमोन बे गथ'आ लोमजानायावहाय बे 7 दिन उदै बासिदों बे 7 दिन उदै बासिनायावहाय बे गथ'आ खिन्थु मा जादों थैदों मानो थैदों इसोरा मिथिगौ ना बे गथ'आ थायोब्ला मा जागौमोन बेखौ इसोरा मिथिगौ ओंखायनो बियो थैलांदों जों नायनि दे 2 सामुएलनि 12 अध्यायनि 15 फरायगोन बाय बुंदों बत्सेबानि फिसाज्ला थैनाय होनना बुंदों गोजौहाय फोरबोआ दाभिदजों उरियानि हिनजावनि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय बिसाखौ गोब्राब जब्रा जाहोबाय नायदो इसोरासो जब्रा जाहोखादों ना जब्रा जाहोबाय बे गथ'आ मोजां जाथों होननानै दाभिदा इसोरनाव आरज खालामदोंमोन आरो बियो जेबो जाया लोङा हरफ्रोमबो गावनि न' खथा सिङाव थांनानै हायावनो हरफा माने उन्दुसोनानै थादोंमोन बिनि न'खरनि गाहायफ्रा थांनानै बेखौ बोखांनो हास्थायब्लाबो बियो सिखाङाखै आरो बिसोरजों जेबो जाफायाखै सप्ता खनसेनि उनाव बे गथ'आ जेब्ला थैयो अब्ला दाभिदनि लेंग्रा बे खबरखौ बिनो खोथानो बिदों बिसोरो होनदों गथ'आ गोथाङै थानाय समावनो दाभिदा जों रायज्लायब्लाबो जेबो बुंफिनाखै दा गथ'आ थैबाय होननानै बोरै खोन्थाबावनो बियो गावखौ जखमफोर खालामनानै लानो हागौ जेब्ला लेंफोरनि सासेखौ गुबुन सासेनि खोमायाव खोमा रायलायनायखौ दाभिदा नुयो अब्ला गथ'आ थैबाय होननानै बियो मिथिदों आरो बिसोरनियाव सोंदों गथ'आ थैबाय नामा बिसोरो बुंफिनबाय औ थैबाय उनाव दाभिदा हानिफ्राय सिखांनानै दुगै लोबै थाव फुनस्रांनानै गावनि पसाकफोरखौ गानस्लायदों आरो फोरबोनि न'आव हाबफैनानै बेखौ खुलुमहैदों बिनिफ्राय न'आव फैफिनदों आरो बिनि बिनाय बायदि बिनो जानाय लोंनायफोर मुवाफोरखौ होदों आरो बियो जादों आरो लोंदों जादों बे समाव बिनि आदांगोराफ्रा बेखौ होनदों जोङो बुजिनो हायाखिसै जेब्ला गथ'आ गोथाङै दङमोन अब्ला बियो गाबै गाबै जायाखै आरो लोङाखै आन्दाय गथ'आ थैमारनो नोङो सिखांनानै जाबाय आरो लोंबाय दाभिदा बुंबाय औ बियो गोथाङै थानाय समाव आङो जाया लोङा थादों आरो गाबदों आङो सानदोंमोन फोरबोआ दया खालामनानै बे गथ'खौ बासायगोन आन्थाय दानो गथ'आ थैबाय अब्ला आङो मानो उदै बासिबावनो आङो बे गथ'नि जिउखौ
लाबोफिननो हाबावगोन ने आङो बिनिसिम थांगोन नाथाय बियो आंनिसिम फैफिननाय नङा ना नायदो जोङो जब्रा जायोब्ला मानसिफ्रा दाहा खालामो खालामना खालामा उदै बासियो जेन' गथ'आ मोजां जाथों बा बेमारा मोजां जाथों होननानै उदै बासियो खिन्थु इसोरनिया मा बेखौ जों मिथिया दा इसोरासो जब्रा खालामखादों बे गथ'खौहाय ओंखायनो दाबिदा सानदोंमोन मोजां जागोन होननानै उदै बासिदोंमोन आरज खालामदोंमोन जेबो जायाखै लोङाखैमोन खिन्थु जेब्ला गथ'आ थैयो सानस्रिफ्रा बेनो माब्रै खौरां होयोमोन बियो गोथां थानाय समावनो जायाखै लोङाखै ना जों खोन्थाहैब्ला हयथ' गावखौ बुथारना लाब्लालाय ना बेखौ गिबाय ओंखायनो खोन्थाहैयाखिसै आसे फासे खोनाफाबाल' गावजों गाव रायलायखोमाबाय रायलायखोमानायाव बियो खोमासुबाय मिथिबाय थैबाय होननानै ना आरो सोंबायबो गथ'आ थैबाय नामा औ होनना बुंनो गोनां जाबाय ना बिनि उनाव बियो फोरबोखौ खुलुमहैबाय आरो न'आव थांबाय दुगैस्रां लोबस्रां बियो खाजाखौ जाबाय खिन्थु मानसिफ्रा बुजियाखिसै ना थैखांनानैसो जाखो लोंखो मानो दाहासो जानांगौमोन जाहैबाय मानसिफ्रा जों मानसिफ्रा थैनाय समावहाय दाहा खालामो नङा होमबा ना दाहा जायोना जाया न'खरनि मानसि थैयोब्ला दाहा जायो दुखु जायो जानो लोंनो गोसो गैया जायो खिन्थु बाइबेला बुंबाय मा बिनि उल्था मानसिया थैबाय जोब्बाय जों बिसिम थांगोन खिन्थु बेखौ जों लाबोफिननो हाया अर्थात जों बयबो थैखागोन थैनायखौ होबथानो हाया मानोना बियो मोनसे इसोरनि होनाय सम बादिखा ओंखायनो बियो दुगैस्रां लोबस्रां जादों आरो लोंदों होननाय बाय फकास खालामदों प्रेज द लर्ड दा बेबो 7 दिन उदै बासिदों होमब्ला बे 7 दिनाव बै सासेया मा होनो इसोरनि दर्शननि थाखाय थादों आरो बेहा जब्राफ्रा रैखा मोनथों होननानै बे उदै बासिदों दाबिदा नाथाय इसोरनि कल्पनाया आलादा आलादा ना मानसिनि साननायजों इसोरनि साननायजों मिलायानो बाइबेला बुंदों ना जेसाया बिजाबनि 55 आयदा जों फरायनि जों मुसि सानो इसोरा मुसि सानो ना 55 नि 7 8 9 बाय बुंदों जेसायानि 55 8 बुंदों मानोना आंनि कल्पनाया नोंसिनि कल्पना नङा एबा नोंसिनि हुदाफ्रा आंनि हुदाफोर नङा बेबायदि फोरबोआ होनदों मानोना जेरै हानिख्रुइ नख्रां जौसिन बेबायदिनो आंनि हुदाफ्रा नोंसिनि हुदाफोरनिख्रुइ जौसिन आं नोंसिनि कल्पनानिख्रुइ आंनि कल्पनाया जौसिन होनदों प्रेज द लर्ड इसोरनि कल्पनाया जौसिन हयथ' बै गथ'आ लोमजानानै जुदि गायोमोनब्ला माबा मोनसे जागौमोन इसोरा मिथिखागौ ओंखायनो इसोरा बे गथ'खौ सिथारदों बिनि दाबिदनि उदै बासिनाय आरज खालामनायखौल' बियो खोनासङाखै ना मानोना बिनि साननाया आलादा जोंनि साननाया आलादा होनना बुंदों जों माबा मोनसे मावनो सानदों खिन्थु इसोरा मावजानो बादों बिदि जायो प्रेज द लर्ड दा बिनिखायनो इसोरनि कल्पना बादि जों थाबायनोब्ला इसोरनावसो सोंनांगौ जायो प्रेज द लर्ड इसोरनाव सोंनांगौ जायो दा जेब्लानाखि जोंहा सानबा प्रग्राम मोनबावो उदै बासिनायाव सानबाबो थायो नङा होमबा मादिया थागोन थायाखै सानबा थाखांबाय द्राय थादों नङा होमबा खेबसेल' आच्छा द्राय गोरान थादों जेबो जाया लोङा औ आच्छा आच्छा प्रेज द लर्ड सानबा जाया लोङा थाथारनाया ओरैबायदि मोजां गुन दङ मानोना इसोरा ओरैबायदि खामानि मावो जेब्ला बाइबेलाव जों नायो हेसेकिया राजाया सानबा उदै बासिनाय समाव बिहा मोनसे गावनावहाय बेमार जादोंमोन मोनसे गुग्ला जादोंमोन नङा होमबा ओरैबायदि गुग्ला आयखा फायखा जानाय बिस आलौनाय बिस थानो हाला बे समाव जेसाया जेब्ला सानबा उदै बासिनानै गाबगासिनो बा बिगासिनो बे समावहाय मा होनो आमोसनि फिसाज्ला जेसायाखौ इसोरा थिनहरबाय थांदो हेसेकिया राजानो खोन्थाहैदो ओरैबायदि बुं फोरबोनि बाथ्राया बिदि नोङो न'खराव मा मा परामर्श होनांगौ दङ होखादो मानोना नोङो थैसिगोन बेखौ जेब्ला जेसाया नाबिया हेसेकिया राजानि सिगाङाव खोन्थाफैदों अब्ला हेसेकिया राजाया
उदै बासिखानाय नालाय ओरैबायदि इन्जुरथि मोखां जाबायनो ओरैबायदि आरज गाबबाय इसोर आंखौ गोसोखांदो आंखौ अनखांदो होननानै बियो ओरैबायदि रुखु रुखु मोदै खुगार गाबबाय आरज गाबबाय बिनि आरज गाबनाया इसोरनिसिम सहैबाय लोगो लोगो सहैदों जेसेना बिहा खोन्थाखांनानै थांफिननायाव सिथ्ला ससेल' सहैदों लांगोनासिम सहैयाखै होमब्लानो इसोरा खबर हरबाय ओइ जेसेया नोङो खोन्थाहैफिननो थां हिजकियानो बिनि आरजखौ खोनाबाय बिनि गाबनायखौ आं नुहुरबाय बिनि बेमारा गासिगोन आरो बिनि थैनांगौनिखौ 15 बोसोर आं फोलावफिनसिगोन खोन्थाहैदो प्रेज द लर्ड ना बिदि बुंबाय होमब्ला नायदो बे सानबा उदै बासिनायाव इसोरा 15 बोसोर हिजकिया राजाखौ आयु फोलावदों बिनि सिना मा सोंदों हिजकिया नोङो गरि दाबुखौ आवगायनायखौ नांगौ ना फासयनायखौ नांगौ सोंदों अब्ला हिजकिया बुंदों आंनो आवगायनायखौ नाङा फासयफिननायखौसो नांगौ फासयनाय माने दावथ्रोनफिननाय हो फासयब्ला लावफिनगोन ना खिन्थु आवगायबाथ' जाबलांगोन ना ओंखायनो गरि दाबुखौ फासयनायखौ नांगौ होननानै बियो बुंबाय हो आरो किसोरा थोनबाय मा थोनखो जेसेरा बिखौ नोङो हिजकियाखौ थोनदो हो बिनि जे गुग्ला जानाय आलौनाय सानाय बिस जानाय बेखौ दुम्रु फिथाइखौ लाबोनानै उननानै बेयाव बियो लगायना लाथोंसै ना दुम्रु फिथाइखौ उनग्लिनानै लाबोनानै उननानै होथोंसै अब्ला बियो गासिगोन आरो 15 बोसोर बियो रायजो शासन खालामनो मोनसिगोन होननानै इसोरा बेखौ बोर होबाय प्रेज द लर्ड दा बुंजानाय बायदि बियो दुम्रु फिथाइखौ लाबोनानै उनग्लिनानै गुग्लायाव होबाय आलौनायाबो गैला सानायाबो गैला स्रां जाबाय प्रेज द लर्ड उदै बासिनायनि गेजेरजों बे गासैबो खामानिया जानानै होबाय होमब्ला नायदो इसोरा माबायदि खामानि मावो जों मोनसे मोनखो उदै बासिनायखौ 40 दिन मोनबाय 21 दिन मोनबाय 10 दिन मोनबाय 7 दिन मोनबाय सानबा मोनबाय दाना सानथाम दंबावो ना सानथाम बे सानथामाव जों मिथिगौ जिसु ख्रिस्टआ चक्रफोराव हमजानानै क्रुसिफाइड जादों हाखराव फबजादों सुनिबार सानसे थादों रबिबाराव बियो सिखांदों ना सानथाम दा जोंबो शुक्रबार सुनिबार रबिबार उदै बासिना बासिया नङा होमबा सानथाम उदै बासियो बे सानथाम उदै बासिनाया जाहैबाय जिसु ख्रिस्टनिखौ लायोब्ला बियो क्रुसाव दोगथाब जाबाय फबजाबाय आरो सिखांफिनबाय जोङो सानथाम देरहाबाय प्रेज द लर्ड किन्तु जिसु ख्रिस्टनि आगोल जिसु ख्रिस्ट फैनायनि आगोल सानथाम उदै बासिनाया सोर जों बाइबेलाव नायब्ला मोननो हायो जेब्लानाखि ज'ना नाबि इसोरा सायख'दों ज'ना नाबिखौ बहा थांनो थिनहरामोन नेनिबियाव थांनो थिनहरदोंमोन नङा होमबा सल'आव जों नायब्ला मोननो हायो बाइबेलावहाय जेब्ला नेनिबियाव थांनो थिनहरदों अब्ला बियो मिथिगौ नेनिबिया ओरैबायदि गाज्रि मानसि दुथांफोर गोजा आं थांब्ला माबा मोनसे जाहैगोन होननानै बियो गिनानै नेनिबियाव थाङालासे बहा थांनो ओंखारामोन थार्सिसआव थांनो बियो जाहाज गाखोदोंमोन जेब्ला थार्सिसआव बियो थांनो जाहाज गाखोदों थांदों जाहाजजों जेब्ला सागोर गेजेर मोनहैयो ओरैबायदि बारहुंखा बारदों जाहाजा गोदोहां जादों आरो गोदोहां जानायावहाय दिनै मा खालामबाय जाहाजनि गाखोग्रा मानसिफ्रा माल माथाखौ गारख्लायजोब्बाय सागोरावहाय मा बिपद जाखो ओरैबायदि बिपद जाबाय ओरैबायदि बिपद जाय बिपदा माब्लाबाबो फैफेराखै बिदि बिपद जाबाय गारख्लायजोब्बाय दाना ओरैबायदि गावसोरनि इसोरखौ गावबागाव इसोरखौ गाबज्रिबाय ना जेन' बे खैफोदनिफ्राय बासायथों होननानै गाबज्रिबाय होमब्लाबो थामियाखिसै दाना बिसोर मा खालामबाय लटारि गेलेबाय लटारि गेलेयै सोरनाव जाखांखो लटारिया जनानाव जाखांबाय नामा होमब्ला जनाया ओरैबायदि खनायाव जाहाजनि खनायाव उन्दुगासिनो दङ गोदो उन्दुगासिनो दङ फोजाहैबाय ओइ नोंथाङा नों बबेनि जाखो नोङो मा दाय मावखो नोंनि नामाव मोनसे
जों लटारि गेलेजेनबा जाखांबाय जों मा खालामदों अब्ला खोन्थाबाय बियो नंगौ आं इसोरनि बिराद गिदिर खामानि भुल मावदों बिराद गिदिर भुल खामानि मावदों इसोरनि आंखौ इसोरा दिनै थिनहरदोंमोन थार्सिसआव थांनोसो फैदों ओंखायनो बे खैफोदा जाबाय अब्ला नों मा खालामनो लुबैयो आंखौ सागराव गारहरदो ना सागराव गारहरदो होननानै थोनबाय जनाया थोनजानाय बायदि मा खालामबाय जाहाजनि मानसिफ्रा जनाखौ खाख्रबनानै सागराव ज्राव गारहरबाय जेब्ला गारहरदों ओरैबायदि ना ओरैबायदि गिदिर ना जमनानै दंखायो इसोरा थोनखानाय नाखौबो गारहरनाय लोगो लोगो जनाखौ नाया ग्लब मन'बाय नानि उदैयाव बेसेबां दिन थाया बियो हा सानथाम हरथाम नानि उदैयाव बियो फास्टिं थादों जेबो जानो मोनाखै लोंनो मोनाखै प्रेज द लर्ड ओंखायनो सानथामा बयनिख्रुइ देरसिन उदै बासिनाया प्रेज द लर्ड सानथामा बयनिख्रुइ देरसिन जाया लोङा होननानै उदैयाव बियो दाहा खालामदों जों नायनि ज'ना बिजाबनि हा ज'नाया बबेथिंमोनलाय हा आमसनि बोरैमोनलाय आमसनि अबदियानि आगदा अबदिया खाथि ना जोंखौ फरायनि दे ज'ना बिजाबनि 1 अध्यायनि 17 पदआव बुंदों फोरबोनि हुकुम बादि मासे गेदेर नाया ज'नाखौ मन'बाय आर बियो नानि उदैयाव सानथाम हरथाम बियो दङमोन होनना बुंदों सानथाम हरथाम नानि उदैयाव थानानै बियो ओरैबायदि आर'ज खालामबाय इसोर आं नोंनि गावबुरादि जाबाय आंखौ अनखांदो नंगौ आं नोंनि थिननाय बायदि थांफिनसिगोन होननानै इसोरनाव उदै बासिनानै नानि उदै सिङावनो आर'ज खालामबाय थानायाव इसोरा अनखांदों आरो नाखौ हुकुम होदों ओइ ना नों बे ज'नाखौ फिन हैफिनजां होननानै बुंनाय बायदि नाया बोरि रुबियाव फैनानै फिन फैदों प्रेज द लर्ड बिनिफ्रायसो ज'नाया निनिबियाव थांदों आरो थांनानै ओरैबायदि खोन्थाहैबाय ओइ निनिबिनि मानसिफोर गोसो सोलायदो इसोरनि रागा नोंसिनाव फैसिगोन ना गोसो सोलायदो होननानै बुंनाय लोगो लोगो एखे बेसेबां दिन थाबायामोन बियो थाबायनानै खोन्थानायाव राजायाबो खोनादों आरो राजाया जै खोनादों गावनि रायजोनि मानसिफोरखौ ओरैबायदि हुकुम होबाय गावबो राजानि फसाखौ खुनानै थैला जोमबाय हाथफ्ला सारफ्रबबाय फास्टिं थानो हुकुम होबाय राजानि अर्डार बादि ओरैबायदि फास्टिं थाबाय निनिबिनिफोरा जै फास्टिं थादों मोसौ मोसाबो दै मोनलोङाखै गांसो मोनजायाखै दाउ अमाबो आदार मोनजायाखै रावनिबो न'नि ओंखाम संग्रायावहाय उखुन्दै खुवाखै ओरैबायदि उदै बासि होबाय राजाया ना जै उदै बासिदों बिसिनि सायाव राग जोंनाय इसोरा गोसोआ उल्थायफिनबाय अनखांबाय निनिबिखौ ना अनखांनानै मा खालामबाय रागाखौ बुथाबाय आरो बासायफिनबाय होनना बुंदों प्रेज द लर्ड मानोना इसोरा गावनि रागाखौ बेहा हमथानो हानायनि बोलो दङ बाइबेला बुंदों जे रागाखौ हमथानो हानायनि बेहा बोलो दङ जोङो गितफोरनि 78 नि 38 आव जों फरायब्ला मोननो हायो गितफोरनि 38 आन्थाय बियो अनखथा जानायखाय मानसिफोरखौ नस्थ खालामालाबा बिसोरनि बारसिनायखौ खेमा होयो आरो गले गले गावनि रागखौ हमथायो आरो गावनि बोराबनायखौ खामफ्रु होआ होनना बुंदों प्रेज द लर्ड नायदो बेसे मोजां बाथ्रा इसोरा रागा जोङो मानो रागा जोङो गावनि बिरुदि मावोब्ला दा जोङो दिनै बिमा बिफाया फिसाफोरखौ रागा जोङो खोथा मानियाब्ला थिग बेबायदिनो इसोराबो जोंखौ रागा जोङो गावनि थिननायखौ लायाब्ला दिनै इसोरा जोंखौ प्रग्राम होगासिनो दङ सानथाम उदै बासिनो थिनगासिनो दङ जुदि बे सानथामखौ जुदि उदै बासियाब्ला जोंनि सायाव राग लाबोगोन माबा मोनसे जोंनाव खैफोद फैनो हागौ बे खैफोदखौ जों बारग'नाय नङा अनलायग्रा लोगोफोर बेखायनो जों बे सानथामखौ गोख्रै उदै बासिनानै जुदि थायोब्ला गाबोब्ला मण्डलियाव हक पार्सनेल हक बा सेन्टाराव हक उदै बासिनाया गावबा गावनि मालायखौ जर जुलुम नङा ना जर जुलुम नङा जाया थाफेरा दा थाथों जाया थाग्रा थाथों मानोना सासेनि बिनायजों इसोरा खामानि मावफायोबो होनना बुंदों खिन्थु सासेनि प्राणा
सासेनि प्राणखौ लांनो हाया जाय जाना पाप मावदों बे जाना बियो थैगोन ओंखायनो जों इसोरखौ जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला उदै बासिदो आरो गाबख'दो खेमा लादो अब्ला इसोरा अनखांगोन आरो बियो जोंनि सायाव रागखौ हगारनाय नङा अनखांफिनगोन नंदो मानोना गोसो गेलेनानै आरज खालामनायखौ बियो बिराद मोजां मोनो प्रेज द लर्ड दानिया आरोबाव जोङो नायबावनि सानसेनि फास्टिं सानसेबोथ' दङ होमबा दंना गैया जोङो गोलाव सम थानो हाया जेनेबा खोथा 40 दिन जोंहा खामानि मावनांगौ दङ 40 दिन जों खामानि गारनानै उदै बासिनांगौ मामुलि नङाना 40 दिन उदै बासिग्राफोरखौ मानसिफ्रा मा बुङो ओइ खामानि मावनो माना थाफ्लायदोंसो होनो सोरबा सोरबा नङा थाफ्लायनाय नङा मालाय इसोरजों बोसोन होजानानैसो थाहैदों खामानि मावनो बानायनाय नङा इसोरनि माबा मोनसे बोर मोननो थाखायसो 40 दिनखौ थायो 21 दिनखौ थायो 10 दिनखौ थायो 7 दिनखौ थायो सानबाखौ थायो सानथामखौ थायो दाना सानसेयावबो जोंहा आशीर्बाद दङ जुदि फुंनिफ्राय मोनाबिलिसिम जुदि जोङो जेबो जाया लोङा इसोरनाव आरज खालामबाय थायोब्ला ना दंफां जाबाव गोसो होआलासे ध्यान खालामोब्ला न' सिङाव थानानै इसोरा बेवहायबो सन्तुष्ट दङ इसोरा बेखौबो खोनासङो होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो ना मानोना उदै बासिनाय आरो आरज नङाब्ला मुवा मोनसेखौबो खामानि मावनो हाया होननानै जोङो माथाइनि लिरनाय 17नि 21 पदाव जों नायब्ला मोननो हायो ना आन्थाय आरज खालामनाय आरो उदै बासिनायजों नङाब्ला बेबायदिखौ खालामनो हाथारनाय नङा होनना बुंदों प्रेज द लर्ड माबायदिखौ इसोरनि थोननाय बायदिखौ जों मावनो हानाय नङा मानोना जों उदै बासिनाय नांथारगौ दाहाया जोंना नांथारगौ आरो आरजआ नांथारगौ उदै बासिनाय मानि इसोरजों रायलायनाय आरज खालामनाय मानि इसोरजों रायलायनाय जेब्ला इसोरजों रायलायो आरज खालामो अब्ला इसोरा बहा थायोनो खाथियाव थाफैयो होनना बुङो खाथियावनो थायोनो बियो गोजानाव थाया खाथियाव थानानै बियो खोनासंबाय थायो होननानै जोंखौ बाइबेला बुंदों दे हुदा बिजाबखौ बुङो हुदा बिजाब एसे बाइबेलखौ फरायनि ना हुदा बिजाबनि 4 अध्यायनि 7 पदाव बे बाथ्राखौ बुंदों जोङो जेब्ला बिनाव आरज खालामो अब्ला बियो जोंनि फोरबो इसोरा जोंनि खाथियाव थानानै जोंखौ नेयो होनना बुंदों जेसेखि महान जाथियानो जाया मानो बबे जाथिया बेबायदि इसोर दङ जुदाइफोरनि इजराइलफोरनि इसोरासो नांदों खिन्थु जों बर'फ्रा मारै मोनखो जुदायारिनि इसोरब्ला प्रेज द लर्ड खिन्थु इसोरा दिनै गावनि थैनायजों परदेशिफोरनोबो बियो गावनि गोथांनि जिबनखौ होदों प्रेज द लर्ड दा इसोरनि अननायजों बा जिसु ख्रीष्टनि अननायजों जोङो दिनै गुबुन हारिब्लाबो जों बेखौ खुलुमनो मोनदों मानोना इसोरा अनख जायानो फोथायगोन बिनो बासायजागोन उपायनाय नङा बरंस गोथां जिबनखौ मोननो हागोन होननानै ज'ननि लिरनाय 3नि 16 पदाव बुंदों ना ओंखायनो जोङो बे इसोरनाव जोङो उदै बासिग्रा जानि जों इसोरनाव सोंनि इसोर नोंनि इच्छाया मा आंखौ नोङो मिथिहोदो आं नोंनो खोन्थादो आं जेन नोंनाव 3 दिन जानानै उदै बासिनानै आरज खालामनो हानाय बायदि होननानै जुदि आरज खालामोब्ला इसोरा निश्चय खोनासंगोन आरो इसोरा नोंनि सायाव मा इच्छा दङ बेखौ बि प्रग्राम होगोन जै प्रग्राम मोनबाय उदै बासिदो अब्ला इसोरा गावनि मावनांगौखौ मावगोन होनना बुंदों प्रेज द लर्ड दा ओंखायनो जोङो दिनै उदै बासिनाय प्रग्रामखौ जेसेबां लानो हायो एसेबां जोंहा मोजां जेरैथ' जोंहा मासाव खेबसे लाखायो लास्ट मेना प्रग्राम मास जोबनायजों सानथाम उदै बासिनाय दंखायो बे जोंनि उदै बासिनाय आरज खालामनायाव इसोरा गोबां जायगायाव खामानि मावगासिनो दङ दा जोंनि उदै बासिनाया गनाय थाङा
मानोना इसोरा खामानि मावो जों उदै बासिनानै आरज खालामनायजों दा बेखायनो जोंनो उदै बासिनायखौ जोंनो नांथारगौ मानोना गोजाम रुदायावबो बासिदों गोदान रुदायावबो बासिदों आरो गोबाङा दिनै उदै बासिनानैनो मिनिस्ट्रि मावगासिनो दङ प्रेज द लर्ड अब्ला जोङो फै बेबायदि उदै बासिनो हानायनि थाखाय जोंनो इसोरनि बोलो नांगौ ना नाङा ना उदै बासिफेरैया 12थासिमखौनो गोबायो गोबायना गोबाया गोबागोन बे उदैया नारखोजोबगोन बिखासफोराव दावखोजोबनाय मोनगोन गारामा सालांगोन गोबायो मानोना बे उदै बासिफेराखै खिन्थु उदै बासिनो थाखाय जुदि सर' खालामनांगौब्ला बिनाव जों आरज खालामनानै लाग्रोनांगौ जोङो प्रार्थना खालामजानांगौ आं एथ' दिनसिम उदै बासिनो नागिरदों प्रार्थना खालामनानै होदो मदद खालामदो होननानै बियोब्ला निस्सय प्रार्थना खालामनानै इसोरखौ बियो मोनगोन आरो बियो उदै बासिनो हागोन प्रेज द लर्ड इसोरा फोथायथोंसै बे उदै बासिनायाव सोर उदै बासिदोंमोनलाय सानसे दिनैनि सानसे जा इसोरा बोर होगोन जों प्रार्थना खालामगोन दायो जोंहा पास्टरा दहाय बुंखादों उदै बासिनो थाखाय प्रार्थना खालामगोन होननानै दा बेनिखायनो जोङो फै जोङो 2 सामुएलनि 1:12 फरायबावनि 2 सामुएल 1:12 बेखौ फरायनानै दोननि बाइबेल बेबायदि बुंदों बिसोरो जल जनाथन इजराइल आरो फोरबोनि मानसिफोरनि थाखाय सानसे मानि दाहा खालामदों आरो मोनाबिलिसिम उदै बासिदों मानोना गोबांथार मानसिफ्रानो रोनाव स्टार जादों होनना बुंदों प्रेज द लर्ड आइयो रोनाव स्टार जानायनि थाखाय दिनै बै माखासे मानसिफ्रा सानसे ताला उदै बासिदों दिनै बे उदै बासिनायनि गेजेरजों मोदोमा थैलांदोंब्लाबो बिसोरनि आत्माया जेन' सोरगोआव सहैयो दिनै आरज खालामदोंमोन ओंखायनो सानसेनि उदै बासिनायाबो ओरैबायदि गोनांथार बिसय जानानै फैदों ना जों गोबाव सम थानो हायाब्लाबो सानसे उदै बासियोब्लानो इसोरा बेवहायनो सन्तुष्ट जायो ओंखायनो जों फै बे समाव इसोरनि बोलोखौ जोङो लानि इसोरा जोंनो बोलो होथों उदै बासिनो थाखाय जोंनो सोमोन्दासिन खोन्थाथों मानोना बिनि खोन्थानायाव जोंनो दिनै लामा नायनांगौ दङ जोङो गोसोनि बायदि नङा साननाय बायदि नङा इसोरनि इच्छा बायदि होननानै बुंदों इसोरनि साननाय बायदि इसोरनि इच्छा बायदि जाथों होननानै जों आरज खालामोब्ला इसोरा खामानि मावो ना बे सानसेनि उदै बासिनायाबो जिउआव थुलुंगा होयो आंहा दिनै उदै बासिगोन इसोरनि थुलुंगासो इसोरा रायलायो नङाब्ला रावबो गोसो जाया जायो नामा गोसो जाया साख्रिफ्रा मा खालामो साख्रिफ्रा प्रग्रामाव मोनबाय उदै बासिनायनि खिन्थु अफिसाव थांनांगौ मा खालामो बियो बायध'था अफिसाव थांगोन खिन्थु बे उदै बासिनानै थांगोन जेबो जानाय लोंनाय नङा सम जोबजासे बे थागोन ओमफ्रायसो फास्टिंखौ सिफायनानै बे आहारफोरखौ जागोन प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जों फै जों बे समाव गुसुं प्रार्थना खालामनि इसोरा बे बाइकनि सायाव बोर होथों आरो जों साफ्रोमबो उदै बासियै आरज खालामै बोरनि बिथोनखौ मानिग्रा जानो हाथों जों आरज खालामनि